बिथांमोना दोबैखानाय नावाव जे गाखोहैदों बिथांमोना बेसेबां गोरोन्थि मावदों बिथांमोनासो बुजिगौ। जेरावनोखि BPF हान्जाया बै समसिमहालागै जोबस्रांनायनि लामायावनो फैखाबाय। बिथांमोना जुदि थारैनो समाजनि ओनसोलनि खामानि मावनो होननानै गोसो गोरबोजों ओंखारमारदोंमोनब्ला UPPL हान्जाखौ मालाबाबो गारनानै थाङामोन। खारन BPF हान्जाया दिनैसिमहालागै 17 बोसोराव खालि जाख्ल'नाय गादबनाय बे सिस्टेमजोंल' सोलिबोखानाय। दा जोङो बिथांमोनखौ बारंबार बेखौनो बुंगोन, जाय खामानिखौ बिथांमोना मावनो होननानै ओंखारखाथाराखै, माबा मोनसे सार्थखौ लानानैसो फैखादोंमोन, दिनै बे खोथाया दिनैनि दिनाव माने रज'बाय। आरो बेनो प्रमान जे बिथांमोना खुनु समाजनि ओनसोलनि बा रायजो राजानि बा बिटिआर हालामनि मोनसेबो जौगानाय खामानि मावनो बिथांमोननि गोसोआव गैया। थांनाय 7 तारिख अर्थात मैया जितु जोंनि मुसलपुर समस्तिनि बेन्दोङाव थानाय मेदाघाट मोनसे फोथार दं, बे फोथाराव मैया BPF हान्जानि मोनसे जयनिं हाबाफारि जादोंमोन। बे हाबाफारिनि सायावनो आङो फंनैसो खेंफोरथि होनो सानदों। खोथाया जाहैबाय बिथांमोना जेसेबांखिनि जइन जादों बा जइन UPPL नि फारसेथिंनिफ्राय थांनानै बिथांमोनजों सरजाबफादों होनना बुंदों, बै खोथाया बिथांमोना बुंदों 600 बा 700सोनि खोथा, नाथाय बे खोथाया एसेबां सैथो नङा, बे एकदमबारे मिसा नंखाय। खारन अलरेडि बिथांमोननि थाखानाय जितु हान्जानि जितु लोगो लोब्बा मावफानानै थाखानाय जितु कर्मि आरो लोगोसे जेसेबांखिनि भटार्स बिथांमोननिजों सरजाबनानै मावफायो बिथांमोना बिथांमोनजोंसो थांदों। आरो लोगोसे जोंजोंनो जोंनि UPL हान्जानिफ्राय अलरेडि एरख'जाखानाय सानैसो दं सुबुं, बिथांमोनखौ आं बुंनो हादों, जेनेबा परेश ब्रह्म ओमफ्राय गौतम आदा, बिथांमोना अलरेडि बेसेबांबा सिगांनिफ्रायनो जोंनि UPPL हान्जानिफ्राय बिथांमोना एरख'जाखानाय। दा बिथांमोना एरख'जाखांनायनि उनाव बिथांमोनजों बै समनिफ्रायनो खामानि मावबाय थाखादों। बिथांमोना नाजादोंमोन जोंनि UPPL हान्जानिफ्राय जेसेबांखिनि हायो जेसेबांखिनि नांथाब नाजानायनि उनावबो जोंनि UPPL हान्जानिफ्राय सासेबो कर्मि बा सासेबो वार्कार लांनो हायासै। दा बेखौनो मैया बिथाङा मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों बुंदों। आरो बे बुंनायनि सायाव आङो बुंनो लुबैयो, बिथाङा बुंदों जे गावलायनो UPPL हान्जाखौ दैदेनबो परेश ब्रह्म बिथाङा बुंदों जे गाव UPPL नि फाउन्डार, नाथाय बे खोथाया बेसेबां सैथो बेसेबां आरजाथाव बेखौ गासैबो मिथिखागौ। बे मोनसे लाजिथावना खोथा, जाय बाथ्रायानोखि नंखाया जानो हाखाया बेखौ माबोरै बुंना लाखो। दा बिनिखायनो जोंहाबो जोंनि फारसेनिफ्राय बुंदों। लोगोसे बे बुंबावदों जे जोंनि मुसलपुर समस्तिनि जिल्ला जितु टिम दङ बा कर्मि दङ, दैदेनगिरिफोर बिथांमोन दं, बिथांमोननि गेजेराव गुलुं गुजाय जादों, खुनु निति गैया, खुनु आदर्श गैया, सिस्टेम गैया होननानै बिथाङा बुंदों। आरो लोगोसे जोंनि मुसलपुर समस्तिया मोनसे बायनायनि लामायाव थांगासिनो दं होनना बुंदों। दा खोथाया बेखौसो बुंनांगौ जाहैदों, जाय समाव बिथाङा जोंजोंनो थाफानानै जोंजोंनो लोगोसे रायजो राजानि सिगाङाव थांनानै बुंदोंमोन जे BPF हान्जाया खुनु निति गैया, नियम गैया, खुनु आदर्श गैया, सिस्टेमजों खारनो रोङाखै होननानै। बे मानसियानो दिनै जोंजों लोगोसे फैफानानै मावफानानै रायजो राजाखौ बुंदोंमोन जे UPPL नि अनगायै गुबुन मोनसेबो ओरैबायदि हान्जा गैया जाय हान्जायानोखि समाजजों गोरोबनानै खामानि मावगोन। दा दिनै बिथाङा उल्थायै फिन खेबसे आरो BPF जों जइन जाफिननानै बेखौनो उल्थायै जोंनि सायाव बुंदों। बेनिखायनो जोंहा बिथांनि सायाव दा बिथांनि जिखिनि खोथा बुंदों खुनु आरजाथावा, खुनु भित्ति गैया। बे जाहैबाय ओरैनो बुंफ्लानाय मोनसे जास्ट माखौ बुंनो माखौ मानो जानानै बे बुंनाय खोथाल'। बेनिखायनो जोंहा बेसेबां जेबो साननो गोनांबो गैया। आरो जोंनि मुसलपुर समस्तिया दिनैसिम खौसेयैनो दं। जिल्ला हिसाबै जिल्ला दैदेनगिरिफ्रा मोजाङैनो दैदेनबोगासिनो दं, जोंबो जयै खौसे खामानि मावबोगासिनो दं। आरो जोंहा बिथांमोन थांनायाव जेबो आसुगुर दोंसेबो जोंहा खहाबो जायाखै। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय।
मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउज वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउज। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउज।